आबैया आंखौ मानो एसेबो अना मालाय आदाखौसो जा अनसोगारो हाजोआवनो हारसिं हारसिं बेरायहैयो सोरबा आबै मानो गारखो आंनि गोसोआबो मानो लुबैयो सोरबा रजनी अननाय आरो हगाराब्ला आंनो रांखौ गथायना हरफिनदो खामानि गैया इयो जों दा बेखौ मोजां सोलोंथाइ होनांगोन रोमाया आंखौ निमाहा खालामदो आबै आयै आं सहायनो हायियाव आदाखौ खर'आव बुफ्लांबाय नों माथो हाखौ फानबायनो बिसोरनो